बयनिसिमबो खुलुमहरबाय। नोंथांमोनहा नैबे मादैनि बुंनाय रावखौ खोनासं। मादैया चिराङाव थानाय गुरुबासा पिसिडिसिनि सिङाव थानाय दरसे गामिनि। बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो इउपिपिएलजों खामानि मावबोनाय। नाथाय दिनैनि समाव खुद्रिखांदों, दुखु मोनदों। बिथाङा मा बुंदों बेखौ दान्दिसे खोनासंदो। नै मानो हनै साहा नर्थ इस्ट लाखाथायाव हनै दालां बेम दामलायनानै बियो अपेनिं खालामफैदोंमोन। लाजिखोना लाजिदिया बियो दाबो रड गंसेबो होफैनो हायाखै बे दाबो। जों बेखौनो होनगोन अर्डार होदों होननानै। दिनै आं होआखै होननानै मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ बियो प्रमद बर'आ। आं गासिबो मानसि खालामजोबगोन, आं गासिबो साख्रि होजोबगोन होननानै दिनै बोरो बे प्लास्टिक न'खौ मानो नायनो हायाखै? बे प्लास्टिक न'खौ नायालासेनो दिनै मानो मानसि बुनो अर्डार होदों बियो? बुंनो साननायाथ' जोंहा बे गुरुबासा ओनसोलाव बा जोंनि इस्लाखाथायाव दिनै जोंहा चेयारमेनखौ बुनायनि थाखाय जोङो बिराद दुखुनांथाव। आरो जोङो चेयारमेना जाहैबाय सासे सरखारनि मानसिमोन। बेहा दिनै मानो मोनसेबो पावार गैया नामा? दिनै प्रमद बर'आ बे जाथायखौ जानो थाखाय सिनमारदों नामा? नंगौ नामा? दिनै परिबर्तनाव दिनै बिसिबांबा गोसा सान्दुं गोसायाव आसार सावननि सान्दुङाव जोंखौ ट्रेन जथेनो खावसे खावसे खानाय हहोनानै जोंखौ बेसेबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै जोङो दख'ना गांसे गैया प्रमद बर', आरो नोङो गुन्दा बाहिनी खालामनो थाखाय दिनै नोङो मानसि बुनो अर्डारखौ होमारदों नामा? बा जुदि नोङो बे अर्डारखौ होआखैबा मिडियानि गेजेरजों जोंनो फोसावनांगौ, नङाबा जों रायजो राजाया आरो एक्सन लाबावनाय जागोन। प्रमद बर'आ दिनै परिबर्तन, दिनै बेसेबांबा सैथो होननानै बियो दिनै बेसेबांबा हाजार हाजार गामिनिफ्राय दिनै रायजो राजाफोरखौ बिराद माबा खालामदोंमोन। दिनै साख्रि होगोन बाख्रि होगोन होननानै दिनै परिबर्तनखौ लाबोदोंमोन, इउपिपिएलखौ लाबोदोंमोन। बोरो बहा थांखो? जेबो गैया। दिनै मानसि बुनायनिसो अर्डार होबाय नामा? दिनै मानसिखौ बिना दसनि थाखाय हागौ जुनार बायदि बुग्लिनायनि गेजेराव एरेस्ट खालामनायाव दिनै मानो बेखौ एक्सेप्ट खालामाखै? मानो दिनैसिम एरेस्ट खालामनो हायाखै? नंगौ, जों रायजो राजाया फोथायदों प्रमद बर'आ मोनसे आखाइ दङ। बे आखाइ दङआव दिनै थाखाबो होबावदों जाहैबाय। बे थाखाखौ सोर हरदों? जुदिও प्रमद बर'आ होआखैबा जोंनो मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ। दिनै प्रमद बर'नि दिनै सरखार सलायनाया बोरै जाखो? रावबो रायजो राजाया मोजां मोनला। दिनै बिपिएफआव जानानै बियो हागौ जानानै बियो दिनै इउपिपिएलआव थांदों, बारलांदों। बिपिएफआवबो बियो दावराव खालामदोंमोन हागौ। आरो दिनै इउपिपिएलआवबो थांनानै दावराव खालामहैबावबाय। चेयारमेनखौ जुदि सेना दा बै बुजानायनि बेलायाव चेयारमेना दिनै हस्पिटालनिफ्राय मैयासो फैदों। प्रमद बर'आ जुदि डिसिसन गैयाबा, हनै माधव सेत्रिया जुदि डिसिसन गैयाबा, बे दिनै चेयारमेना मानो बायनायनि लामा फैखो? बेथ' नङा। दङ निस्सय प्रमद बर'नि नै माबानि माधव सेत्रिनि बेहाय मोनसे आखाइ दङ। जों बेखौ रायजो राजाया सानदों। होनबा दिनै रायजो राजाया इउपिपिएलआव थानांगौना दस्रायाव थांजोबनांगौ? इसिबां हाजार हाजार इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा। प्रमद बर'आ दिनै कुटनिथि खामानि मावनो, देशखौ सलायनो मानसि गिदिर जादों ना दिनै गुन्दा बाहिनी दिनै मानसि बुनो अर्डार होग्रा जादों? जों बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै। दिनै न'खर न'खर साख्रि होनो होननानै हाजार हाजार मानसिखौ बियो लेक्सार होबोदोंमोन। हाजार हाजार मानसिखौ दिनै खर' खावसे खावसे हनानै हाजार हाजार सान्दुं गोसायाव दिनै ट्रेन जथेनो होदोंमोन। बोरो एबसुनि मानसिफोरखौ हाजार हाजार बेसेबां खस्थ' खालामहोदों, माथो सासे साख्रि मोनाखै। एबसु अफिसफ्रा गासिबो माराम खाजोब्बाय। नुखोना नुदिया बेलाय प्रमद बर'आ? लाजिखोना लाजिदिया बियो? आरो दिनै मानसि बुनो आरो देसे होबावदों। जोंनो प्रमद बर'आ जुदि गाव बे जुदि समस्यायाव जरित गैयाबा जोंनि मिडियानि गेजेरजों फोसावनांगौ, नङाबा जों रायजो राजाया जिबनावबो मोजां मोननाय नङा आरो इउपिपिएलआव थानाय नङा। दा बिब्दिब्ला फैदो, दिनै इउपिपिएल दोलोआव मा गैयानो? जौ जुवा सिगारेट तास गेलेग्रा गैया होननानै बुंदों। बिसोरनाव सोरबा गुन्दा डाकु, सोरबा दुथां आखुनि मानसि गैया होननानै बिथांमोनहा मेल मिटिंनि गेजेरजों इउजि, बोरखावगोरा, रन्जित, फेरेंगा, बै
राकेश ब्रह्म प्रमद बिसोरो बुंबाय थायो आरो जेब्लायबो नाथाय दिनैनि समनि नों आं जाम्बा जाम्बिया दिनै बुजियै गैला बुजिनो हाजोब्बाय दिनै ससियेल मिडियानि जुग दिनै इन्टारनेटनि जुग दिनैनि समाव मबाइलाव अनलाइन इन्टारनेट नायबानो मोनसै नुसै खोनासै आरो नंगुबैया मा बैखौ बयबो मोनथिजोबसै दा अब्लाबो बिथांमोनहा गावसोरखौनो बिटिआरआव सान्थि गायसनबाय होननानै बुंबाय थायो आरो अनलायनाय फैबाय बेजों लोगोसे बिटिसिआव प्रमद बर' दैदेननाय इउपिएल सरकारनि गेजेरजों बिटिसिआव बिराद जौगाबाय होननानै नंखायखौनो गोग्गानानै लायो दा गमामायैनो जुदि इउपिएल दोलोनि गेजेरजों बिटिसिआव गोजोना फैमारबायब्ला बै कुसुगाव साइडथिं लावख्रिगुरिथिं मानो थांनानै बै फरेस्टारफोरा सोरबा जि सुनो थांनाय गथ' सेंग्राफोरखौ मानो बुनानै फैखो दिनै जुदि नोंथांमोननि गेजेरजों गोजोना फैथारबायब्ला बै बासबारि ओनसोलनि पाग्लिजरा पार्ट 2 गामिनि हाखौ मानो सेनानै लानो नागिरखो दिनै गमामायै गोजोना फैथारबायब्ला दिनै गुरुबासा बिसिडिसिनि सासे मासिगिरि बा चेयारमेनखौ मानो दोखो बुग्लिखो दिनै बिथांनि एफआइआर होनाया मानो एक्सेप्ट जायासै सिङाव मा षड़यन्त्र दङ दा बेखौनो दिनै गुरुबासा बिसिडिसिनि सिङाव थानाय इउपिएल सापर्टारफोरा दिनै बिपुल मोसाहारि बिथां मासिगिरि बा जों बर' सिनेमा जगतनि सासे मैखोम आर्टिस्ट बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो आइसक्रिम जानो नामा बिनानाव होनलायनाय एलबामबो नुदों बिनिखौ बेबायदि गोदोनिफ्रायनो बर' सिनेमा जगताव बिथाङा सिनेमा जगायबोदों दा बैफोरबायदि सासे सुबुंखौ दोखो गाग्लि बुदों अब्ला निश्चय दुखु मोनखागोन बेखायनो आं बुंदों इउपिएल दोलोआव सायावल' मीडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों गावसोरखौनो सना रुफा बायदि देखायो गावसोरखौ साधु बायदि देखायो नाथाय बिथांमोननि गोसो सिङाव एकदम डाकु गुन्डा बै हांगारनिफ्राय गोसोमसिन बिसोरनि गोसोआ बिनिखायनो इउपिएल दोलोखौ दिनैसिमबो सापर्ट खालामबाय थानाय नोंथांमोनखौ आं आखाइ खबजबै खुलुमनानै आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो जाहाथे नोंथांमोना बे प्रमद बर' बायदि दैदेननाय इउपिएल सरकाराव थायालासिनो नोंथांमोना हाग्रामा महिलारि बायदि सासे बिर जोहोलाव सासे गोथार गोसोनि मानसि सासे गिदिर गोसोनि सासे व्यक्ति आरो बे बिटिसि ओनसोलजों लोगोसे सारा आसामाव थानाय बा बुहुमावनो थानाय बर'फोरखौ नायसंग्रा गुबुन जाथिखौ नायसंग्रा बैबायदि लिडारखौ नोंथांमोनहा सापर्ट खालामनानै बिपिएफ दोलोखौ फिन खनसेनि थाखाय बिटिसिआव सरकाराव लाबोफिनब्लासो नोंथांमोननि बिटिसिआव गोजोन थासारिया फिन सोमजिफिनगोन होननानै आं खावलायहरनो सानो दिनै बिपिएफ देरहा बा सोरबा बिजेपि कंग्रेस जायखियानो सरकार दाया मानो जों नोंथांमोनखौ खावलायनायनि थाखाय जोङो जोंनि एक फैसाबो बेनिफिट जाया जोंना बे नन बिटिसिआव थानानैनो जों बेबायदिनो जोंनि जानांगौखिनि समखौ जोङो सोलिलांगोन जों बेबायदिनो दैदेनलांगोन नाथाय नोंथांमोना जे मोनखानाय सनानि बिटिसिखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों सानफा एफा मोनफा खोमानानै लानो गोनां जागासिनो आरो जोंनि खिलन्जिया जों बे हानिनो थागिबि नोंथांमोनहा दिनै जेब्लायबो बेबायदिनो मालाबा हा सेनानै लाजानो नागिरनाय बै बिफां दालाइ गोरान बायनाय बनलाय लायनो नागिरब्लाबो फरेस्टारफोरजों नोंथांमोना सै मै होसो जानाय साइकेल रुवा थेला लाखिजानाय हाग्रायाव बायदि मैखुनफोर लायनो थांनायखौबो दिनै होबथा जानाय बैफोरबायदि समयसाया गले जाबाय थागोन बर' जानानै जेबो बुजिया मिथिला बिसोरो लावख्रिगुरि कुसुगाव एरियानि फरेस्ट केम्प बियो थेने थांनानै मानसिफोरखौ बुलाहैबाय थायो दा बेखौ गामियैनो रायजोयै फैनानै माने दावराव खालामफैनाय जादों आरो बिसोरो सब समाय थांनानै सोरबा मोसौ खायनाय मैसो खायनायब्लाबो बिसोरो बुयो ना लायदों माबा लायदों होननानै बिसोरखौ बांद्रायबा जोंबो पाब्लिकफ्राबो सहायनो हायाना कुसुगाव एरियानि माबा गोलैयो बियो लावख्रिगुरि फरेस्ट केम्प
बेखायनो प्रमद दैदेननाय इउपिएल सरकारखौ आरो फिन खनसेनि थाखाय नोंथांमोना सापर्ट होनांगौ होननानै आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामनो साना। बै सरकारनिफ्राय नोंथांमोना कमप्लिटलि गुगानानै फै, बै दोलोआव थानो नाङा, बिपिएफ दोलोआव जयेन जाफै। बिनिफ्राय नोंथांमोननि प्लास पइन्टआ बेबो मोनसे, दिनै बिपिएफआव थानाय माखासे गाज्रि गोसोनि आखु, थगायसुला, लांसुनिया, गावसोरनि उदैखौल' नायग्रा बै बेक्तिफोरा दिनैनि समाव इउपिएल दोलोआव बा बबेबा अन्य दलाव जुगदान जाहैखाबाय। दा बिपिएफआव जाय बिथांमोना दिनैसिमबो गोमजोरै गाबथानानै बे दोलोआवनो थानानै बे दोलोनिनो खामानि मावदों, बिथांमोना सासे अनसुला गोसोनि मानसि आरो बै बिथांमोना बयखौबो अनसायनायनि थाखायसो दिनै बिपिएफ दोलोनि नीति आरो आदर्शआनो मोजां होननानै आरो बे बिपिएफ दोलोनि नीति आरो आदर्शनि गेजेरजोंनो फिन खनसे सरकारखौ जों दाफामफिननानै जों बे हालामनि जौगाखानाय जा जौगाबावनांगौ बैफोरखौ फिन जोङो रायजो राजाफोरनो जोङो समान अंशयै राननानै होनो होननानैसो बिथांमोना दिनै मिरौ जिरौबाबो थांनानै दं। आरो दिनैनि समाव बिपिएफ दोलोआ एगेन गियार आप खालामफिननो हाबाय, गावसोरनि दलखौ मजबुत खालामफिननो हाबाय। दिनै रोजा बिटिसिनि थागिबिफोरा, भटार्सफोरा दिनै बिपिएफ दोलोआव जेब्लायबो लैहोर जुगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना गमामायै नुबाय थादों। बेखायनो आं नोंथांमोनखौ एगेन खनसे खावलायबावनो सानो, जाहाथे इउपिएल दोलोआव दिनैसिमबो थाथाबनानै थानाय जाय नोंथांमोनहा दिनैसिमबो खामानि मावबाय थादों, बै इउपिएल दोलोखौ जोथ्रोदनानै नागारना फैनानै बिपिएफ दोलोआव जयै थानानै खामानि मावफैनायनि दिनैनि समा थिनदों होननानै आं नोंथांमोनखौ खावलायगोन। स' एसेनोसै, गोजोन्थों।